खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ। आसामनि गंफ्रोमबो फरायसालियानो दिनै 6:30 रिंगासिम गेवनाय थानो नांगोन। मानोना दिनै भारतआ जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ। चन्द्रयान 3आ दिनै अखाफोराव बाख्लायगोन, जायखौ मोनाबिलिनि 5:27 लाइभ टेलिकास्ट दिन्थिनाय जागोन। बेनिखायनो आसामनि गासैबो फरायसालिफोराव मोनाबिलिनि 5:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6:30 रिंगासिम स्पेसियेल एसेम्बलि खुंनो थाखाय खावलायहरदों। बेनि थाखाय आसाम सरकारनि डिपार्टमेन्ट अफ स्कुल एडुकेशन दिसपुरनिफ्राय डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेशन आसाम, डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम, डाइरेक्टर अफ एससिइआरटि आरो एमडि आदर्श बिद्यालया आसामसिम लाइजाम हरदों। चन्द्रयान 3खौ दिनै मोनाबिलिनि 5:27 लाइभ टेलिकास्ट खालामगोन होननानै लाइजामाव सफैनायनि उनावनो आसामनि फरायसालिफोराव स्पेसियेल एसेम्बलि खुंनो थाखाय बोसोन होनाय जादों। चन्द्रयान 3आ अखाफोराव बाख्लायनायखौ जाहाथे गासिबो स्कुल आरो कलेजफोराव इउट्युबनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों नङाब्ला टिभिनि गेजेरजों दिन्थिनो हायो, बेनि थाखायबो राहा लानो थाखाय डिसिफोरखौ बुंथिनाय जाखाबाय होननाबो फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लाइमोनफोरनि गेजेराव चन्द्रयान 3खौ लानानै जाहाथे गोहोम खोख्लैनो हायो आरो बेनि बेसेन बा गोनांथिया मा बेफोरखौ मिथिहोनो हायो, बेनि थाखायनो फरायसालिफोराव फरायसाफोरनो दिन्थिनाय जागोन। बेनि उनाव चन्द्रयान 3आ अखाफोराव मोजाङैनो लेन्डिं जायोब्ला बेनि सायाव लिरनाय बादिनांनाय होनायबो जागोन, जाहाथे लाइमोनफोरनाव बेनि गोथौ गोहोमखौ खोख्लैनो हायो होननाबो फोरमायथिदों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मोनसे गिलुबालु जाथाय आसामनि लखिमपुर जिल्लानि बहुराम एरियानि सासे सुबुंनि न'आव हरखाब गंसे गारिया सिलायाव गोग्लैफैदों। मिथिना मोननाय बादिब्ला गारि सालायग्राया गारिखौ गोख्रै एबा स्पिडआव सालायनायनि जाहोनाव एक्सिडेन्ट जायो आरो लामानिफ्राय गोग्लैलाङो, जेराव सासे सुबुंनि सिलायाव गोग्लैहैदों। उनाव लखिमपुर पुलिस बिफाना जाथायसालिसिम फैना बोखांफैयो आरो गारि सालायग्रा ड्राइभारखौ जौफेनाय होननाबो फोरमायथियो। गारिया गोग्लैबोदोंब्लाबो न'खरनि सुबुङा जेबो जानो मोनासै, नाथाय गारियाव थानाय ड्राइभारजों लोगोसे गुबुन सासे सुबुंबो दंफायोमोन। बिसोर सानैबो गोब्राब जोखोम जायो। गाव गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय आरो गाव गावनि आथिङाव गसंथानो हानायनि थाखाय रां आरजिनो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय सासे बर'आ गावनि जिउखौ खोमानांगौ जाबाय। थैनाय सुबुंनि मुङा भुबेनेश्वर बर' आरो बिथाङा बाक्सा जिल्ला बागानपारा गेरुवानि बान्दरगुरि गामिनि सनेश्वर बर'नि फिसाज्लामोन। फोरमायथिनाय बादिब्ला भुबेनेश्वर बर'आ थांनाय गोलाव बोसोर 15-16 बोसोरनिफ्रायनो खामानि मावनो थाखाय मुम्बाइआव थाहैदोंमोन आरो कम्पानियाव खामानि मावदोंमोन, नाथाय दैनिफ्राय बोखांनो मोनदों भुबेनेश्वर बर'नि गोथै देहाखौ। फोरमायथिबावनाय बादिब्ला भुबेनेश्वर बर'आ सासे लोगोजों बायजोआव ओंखारलांदोंमोन। बेयावनो दैयाव दुगैनो थाखाय दैयाव थांनायाव गोग्लैहैदों आरो बे गोग्लैनाय दैयाव गोबां अन्थाइफोर दंमोन, बेनिखायनो बिथाङा थैनो गोनां जाबाय होननानै फोरमायथियो। ओजोंहाय बे जाथाया थैनाय जाथाय होनना गनायना लानो हायाखै न'खरनि मानसिफोरा। मानोना गोथै देहाखौ मोननाय समाव भुबेनेश्वरनि थाइनैबो मेगना एक्ल'नायमोन। बेनिखायनो बे जाथायनि सायाव थाबैनो थार बिजिरनाय जायो, बेनि थाखाय न'खरनिफोरा दाबि दैखांदों आरो गुबुन रायजोआव आलाय सिलाय थै गोमाहैनायखौ न'खरनि मानसिफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायथिदों। थांनाय साननैसो सिगां आसाम पुलिसआ गान्दा सिखार खालामनायनि दायाव हमना लांना साजायना नंखाय एनकाउन्टार खालामहैदोंमोन निबेश्वर बसुमतारीखौ। दा बेखौ लानानैनो थार बिजिरनाय नांगौनि थाखाय नबेश्वर बसुमतारीनि बिसि रहिला नार्जारीजों लोगोसे चिरां जिल्ला एबसु आरो बनसुआ आमगुरि थानायाव एफआइआर होदों। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना, मानो गावथारहैखो, मानो बुथारहैखो, मानोथो आयेन गाहादों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै, मानो गावथारनांगौ? न'आवसो हमना लाबोदों इयो, गसायावबो हमाखै, इन्जुर बिसिना लाबोदों, दुवार जोसिना लाबोदों बिसोर। बिसिनि न्याय नांगौ आंनो, बिसोरखौ जेरैबाबो आखाल मोनसे खालामनांगौ। आरो आंनि फिसाफोर दङ नै सानै मानि, आं माजों खांलांगोन बिसोरखौलाय, माजों फेदेरगोन?
आंनो रेहाय नांगौ बेखौ सोर लांनांगौ फरायदो SSB आरो पुलिसफोर आरो रेन्जार बिसोर दा मा लुबैदों आंनो न्याय नांगौ बिसोरखौ जेल दंमोन दा जोबनानै दोननो दाया मावबाय जेला मानो जेलाव जोबाखै मानो जेल लादों दा आंनो नांगौ बेखौनो एफआइआर होनायखौ मा बुंगोन आदसा जों दिनै बे आंगुरि थानायाव बेक्तिखौ लानानै नबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसि मा नाममोनलाय रहिला नार्जारिखौ लानानै जों दिनै एफआइआर होफैदों बे बिथांनि हासबेन्डखौ जे फेक इनकाउन्टार खालामदों बे नंखाय दाय साजायनानै फेक इनकाउन्टार खालामदों बेनि थाखाय जों आंगुरि थानायाव एफआइआर होफैदों जाय बेबायदि गले गले जोंनि गेजेराव जाबाय थागासिनो दङ मानसिफोरखौ हमना लाङो आरो बेबायदिनो पुलिसफ्रा बा नोङो माबा मोनसे डिपार्टमेन्टफ्रा फेक इनकाउन्टार खालामबाय थायो जाहाथे बेबायदि उनाव बेबायदि जाया बेनि थाखायनो जों बे जास्टिसखौ बिजिरनानै बेखौ हास्थायनानै जों दिनै पुलिस थानायाव जोङो दिनै आंगुरि पुलिस थानायाव एफआइआरखौ होफैदों बिथांखौ सासे फलान होननानैबो फोरमान होनो नागिरदों पुलिस प्रसासना दा बे हिसाबै बिथांखौ माबायदि साजा होनांगौमोन सानदों दा बिथाङा जे फलान नंगौना नङा दा फलाना बिजिरनाया कर्टनिसो खामानि बिथांमोना नुदोंबा मोनदोंब्ला बिथांमोना हमनायनि दायित्व दङ सोरबा सासेखौ केपिटेल पानिशमेन्ट होनायनि दाय गैया रावहाबो मोन्थाय गैया सोरनिबा सासे जिउखौ फोजोबनायनि रावहाबो मोन्थाय गैया बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रां जायो आरो बिथांमोना जुदि सोरखौबा जुदि हमना लाङोब्ला बा डिपार्टमेन्टआ जुदि हमना लाङोब्ला न'खरनिफ्राय जुदि हमना लाङोब्ला बिथांमोननो मोनसे नटिस होनांगौ बे एरेस्ट वारेन्टफोर देखायनांगौ बेक्तिनो एरेस्ट वारेन्ट देखायखांनायनि उनावसो बेक्तिखौ हमनो मोनो हमखांनायनि उनावबो नोङो न'खरनि मानसिनो मोनसे मेम' होबोनांगौ जे नोंथांमोननि न'खरनि नैबे मानसिखौ हमना लांनाय जाबाय लांनायनि बे मेम'जों बिनि उनावहायसो बिथांमोना बे मानसिखौ हमना लाबोनो मोनगोन जुदि न'खरनि मानसि गैयाब्ला हमनो मोनोब्ला सोरबा गावबुरा सोरबा गामिनि मानसि बिथांमोना खोन्थाबोनांगौ बे उमुक मानसिखौ जोङो उमुक थानायाव जों हमना लांबाय बिदि होननानै बिथांमोना होनांगौ बिनि उनाव उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोना कर्टआव प्रडिउस खालामनांगौ कर्ट प्रडिउस खालामखांनायनि उनावबो बिथांमोना मोन्थाय दङ जे सासे एडभकेट बा उकिलखौ बिथांमोना हमनो मोननायनि मोन्थाय दङ बेखिनि नलेजखौ जोङो मानसिफ्रा मोनथियो बिथांमोना जोंखौ गोसो बायदि खालामो बेखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जाहाथे बिथां नबेस्वर बसुमतारी बिदि जाया बा बिसोरनि न'खरनि बायदि जाहाथे रावबो आन्दाया बेखौ आं खावलायगोन बिथांनि दाय दंना गैया बेखौ सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया बिजिरनायनि मोन्थाय गैया सोरबा पुलिस डिपार्टमेन्टआवबो बिजिरनायनि मोन्थाय गैया बिथांमोना जास्ट मानसिखौ हमनांगौ इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो कर्टआसो बेखौ बिजिरगोन बिथांनि दाया बेसेबां सैथो बेसेबां नंगौना नङा बिथां कर्टआसो डिसाइड खालामगोन बिनावहाय मा पानिशमेन्ट होनांगौ होनाङा बेखौ कर्टआसो डिसाइड खालामगोन दा कर्टनि सिगां बिथांमोना जुदि केपिटेल पानिशमेन्ट होयोब्ला जों बाहाय जोंनि मोन्थायखौ बिसोर बुथारगासिनो दङ जोंनि स्वाधीनता जोंनि इन्डिपेन्डेन्ट जे थांना थानायनि मोन्थाय बिथांमोना बेखौ बुथारगासिनो दङ बेखायनो आं साफ्रोमबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनो नाङा आरो जोंखौ थांनानै थानो होथों बिथांनि न'खराव बिसि आरो सानै गथ'फोर थालांबाय दा सरकारखौ मा राहा लाजानो लुबैदों जोङो रायजो राजा जानानै बा सुबुंफ्रा बेखौनो लुबैगोन बिथांमोननि जिहेतु बिथाङानो नबेस्वर बसुमतारीयानो जाय जिउ खुंनायनि राहाखौ लायोमोन दा बिथांनि थैखांनायनि उनावहाय बिथांमोननि न'खरा जोबोद गोदाव सोराव जाना दङ बेखायनो खावलायगोन बियो सरकारनिफ्राय जिखिनि ST and SC एक्टनि मदै बे केसा रेजिस्टार जानांगौ आरो बिनि आयेन मथे बिथांमोना बिजिरजानांगौ आरो जिखिनि कम्पेनसेसन मोननांगौ सरकारनिफ्राय बिथांमोननो फरायनायनि सोमोन्दै बा थानायनि सोमोन्दै बा जिउ राहा खुंनायनि सोमोन्दै बिथांमोना जिखिनि कम्पेनसेसन होनांगौ सरकारनिफ्राय बिथांमोना गोख्रै होयोबा जोबोद मोजां आरो बेखौ थाबैनो होनांगौ